क'क्राझारनि बबानिपुराव गोदानै बेखेवदों इउएन ब्रह्म पाब्लिक भेहिकल टार्मिनास बास स्टेन्ड। क'क्राझार सहराव गोबांद्राय होंगो दोंगो गारि जानायखौ नोजोर होनानै एसे बाङाइ खालामनो थाखाय जायखिजाया दावबायारि रोगाग्रा बास विंगार गारिफोरा जाहाथे टाउनसिम हाबफैया बेनि थाखाय टाउन गेजेरनि एसे सिगां थामहिनबा बबानिपुराव गोदानै बास स्टेन्ड बेखेवनाय जायो। सानजा क'क्राझार विधानसभा बियाबनि एमएलए लरेन्स इस्लारिया रिबन हासनानै गोदानै खुलिनाय बे इउएन ब्रह्म पाब्लिक भेहिकल टार्मिनास बास स्टेन्डखौ बेखेवनानै होयो। इउएन ब्रह्म पाब्लिक बास टार्मिनास जे आफाद दङ बिथांमोना दिनै गोदानै बाहाय प्राय 150सो बास बा विंगारफोर दोनजानाय मोनसे बिथांमोना बास स्टेन्ड दिनै बेखेवदों आरो बिथांमोना फोरमायदों जे नाराबारियाव मोनसे आरो औवाबारियाव मोनसे जागोन जे बासुगाव खासिखत्रा जानानै जे फैगोन बिथांमोना औवाबारियाव लाखिगोन आरो बिलासिपारानिफ्राय जायफ्रा फैगोन बिथांमोना नाराबारियाव लाखिगोन। कारिगावनिफ्राय जायफ्रा हाबगोन बेयो नैबे गोदानै दिनै खुलिजानाय बास स्टेन्डआव बेयाव हाबगोन। दा आङो रायजो राजाफोरखौ खावलायनो लुबैदों जेन' बयबो गोदानै खुलिनाय जे बास स्टेन्ड बे बाहाय जाहाथे थांलाय फैलाय खालामनो थाखाय जेफोर बास थागोन बेयावसिम जाहाथे फैयो। बास मालिकफोरखौबो आं खावलायनो लुबैदों गोदान बास स्टेन्डआव जेन' बिथांमोना खावलायनाय बायदि गारिखौ दोननायनि जाहाथे बेबस्था लायो। मानोना गंसे टाउनखौ साब सिखुन खालामनानै लाखिनो थाखाय आरो एक्सिडेन्ट जानायनिफ्राय रैखा खालामनो थाखायब्ला जोङो टाउनखौ बांद्राय गारि मटर माने थांलाय फैलाय खालामनायनिफ्राय जोङो बोरैबा एसे एरायहोनो हायो नामा बेफोर खोथाफोरखौ जों साननांगोन। गोबाव समनिफ्रायनो माने आइएसबिटिनि थाखायबो क'क्राझाराव हा नागिरबाय थानाय जादोंमोन नाथाय थोजासे बा खाथियावनो बेबायदि गुवार हा बेबायदि मोनैनि थाखाय खालामनो हानाय जायाखैमोन। नाथाय दिनै इउएन ब्रह्म पाब्लिक बास टार्मिनासआ बेखौ जे खालामबाय बिथांमोनखौ आं साबायखर बावदों। उननि समाव क'क्राझारखौ टाउनखौ माने साखोन सिखोन लाखिनाय आरो मोनसे समाय होनायनि थाखाय जों बायदि रोखोम जे हाबाफारि जों लालांनांगौ बेवहाय सरकार आरो बेसरकारि फसंथानफ्रा बयबो मदद होलायलांगोन आरो बेजोंसो जों क'क्राझार टाउनखौ जौगाहोनायनि लामाफोरखौ जों लानो हागोन। क'क्राझार सहरनि गथ'सा लाइमोनफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझाराव गिबि खेबनि थाखाय गोदानै बेखेवदों इउनिभार्सेल गेम्स जन मुंनि मोनसे डिजिटेल गेलेमु सेन्टार। क'क्राझार सहरनि ग्रीन फिल्डनि साखाथि इट्स बबानिपुर जेडी रडनि लामा सेराव गोदानै बेखेवबाय इउनिभार्सेल गेम्स जन। गोसो गुदुं गथ' एबा लाइमोनफोरा बे गेम्स जनाव फैनानै रंजानाय लाफैनो हागोन। गोदानै बेखेवनाय बे इउनिभार्सेल गेम्स जनाव गुबुन गुबुन रोखोमनि गेमफोर जेरै हर्स राइडिं, क्ल' मेशिन, भार्चुएल रियेलिटी, हेमार, एयार हकी, पाइरेट्स, फ्रग, माग, शूटार, बाइक रेसिं, कार रेसिं, बास्केटबल, पान्सिं बायदि बायदि गेलेमुनि रंजानाय लाफैनो हागोन। बेनिखायनो गाव गावनि गथ'फोरखौ गोदानै बेखेवनाय बे इउनिभार्सेल गेम्स जनाव दान्दिसे सम लाबोनानै गुबुन गुबुन रोखोमनि गेलेनायनि खाबुखौ बाङायल' फिस होनानै रंजानाय लाहोनो हागोन।